जागोन ना जाया दसजों 12 हा 12 बेसेबां 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया बङाइगाव दिनै फुङावनो सिखारबाय फुङाव सिखारनानै आं फेसबुक नायबाय फेसबुक नायब्लाथाय मोनसे अडिअ बा मोनसे भिडिअ फेसबुकाव गोसारगासिनो दङ भाइरेल जागासिनो दङ आरो बे गोसारनाय भिडिअनि कमेन्ट बक्सफोराव गोबां सावरायनाय जागासिनो दङ माथा सोरजोंबा एखे नाथाय बै एखे माथोआ बे नंगौना नङा बेखौबो गुमुर गैथ'वा दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनासो मिथिसिगोन बे माथोआ सोरनि मार दा माखासे माने फालांगिरि बायदि रायलायदों आरोना फालांगिरि जेनेबा उमुक तुमुक होगोन ओरै थोरै जायगायाव फै बङाइगावआव फै 10,000 ला 12,000 नांगौ बेजोंनो दाम दर खालामनायखौ नुनो मोननाय जादों बे माखौ दाम दर खालामदों बेखौथ' मिथिला जायखिजाया फनाव रायलायनाय बायदिब्ला बा अडिअ कलाव खोनानाय बायदिब्ला बेनि लोगोआ बे जाथायखौ खालामगोन आरो बेहाय 10,000 ला 12,000 नांगौ बेबायदि बाथ्रा बुंनायखौ खोनानो मोननाय जादों अब्ला माखासे अडिअखौ खोनासंदो अब्ला बुजिगोन आरो बे जाथायनि सायाव दा मा बुंनो सानो नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय जायखिजाया भिडिअखौ नायग्रोदो ओमफ्राय कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय माबा बङाइगाव माने दा माबासो ओंखारलांगोन एसे मोनाब्लि अबाय थागोन ओमफ्राय बङाइगावआवनो ओमफ्राय बङाइगावनिफ्राय नोंखौ गाबोन दोनफिनसै फुङाव माने बिदिनो 8टा 9टा ओमफ्राय नोंसोर सासेना सानै मानसिफोरा जेनेबा नों हारसिंल' फैखागोन ना नोंजों लोगो दंफायो आरो नोंनि लोगोनि लोगो दंफायो ओहो थांनायाव आंजों सासे लोगो थांफागोन ओमफ्राय नों थागोन साथाम माने आंनि लोगोआसो माबागोन आरोखि ना थागोन नोंजों ओमफ्राय बेनो आरोखि मानसियालाय माबायदि बोराय ना सेंग्रासो मा नाम आयौ नाम साम नांजोबगौ उनाव लोगो मोनगोनब्रा दाहाय थांबा जागोन ना जाया दसजों 12 हा 12 बेसेबां 12 10 लादो दे उनाव लोगो मोनबाय थाखागोन ना ओमफ्राय माहाय थागोन ओमफ्राय जायगाया बङाइगाव मा जायगाया बङाइगावनोथ' मा जायगा बङाइगावआवनो दङ जायगा दङ बे माने लोगोनि रुम दं नालाय लोगोनि रुमावसो औ रुमाव रावबो थाया मालिक थाया नालाय लोगोनि रुमावसो थागोन बियो ओमफ्राय रुमावहाय मानसिफोर थाया आरो लोगो दिगि रावबो थाया ओहो बिल्डिंसोखा हारसिंसो बे माबा थायो लोगोफोर थायोमोन नालाय लोगोफ्रा थाला आरोखि थांजोबगोन जों थांबा दिनै नोंसोर थांबा नामा औ जों थांबा जोंनो रुमखौ होलांखागोन ओमफ्राय आं बिसोरजों नुजाथिनांगौ आरो नामा नुजायालै नों गारि सिङावसो थागोन ना बोरै नुजानांगौ आं नुजाथिया दै दे जागोन दे होमबा र' आं नोंनो दा माने दा माबाथ' 2:32 आं नोंनो र' आधा घन्टासो उनाव फन हरफिनगासिनो दं खोनाबाय आधा घन्टासो उनाव फन खालामफिनगासिनो दं आं नोंनो औ बे आब'नावनो फन खालामबानो जायो आं माबानानै जिमाव थांसै दुगैनानै दे जागोन